गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासैनिसिम आं गिबियावनो खुलुमनायखौ जासिग्रोयो। दिनै जपा दं दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आंखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 13 बोसोर बैसोनि सिंनि जि जोलुर गेलेनाय आरो बादायलायनाय हाबाफारि बेखौ बेखेवगिरि महरै दिनै आंखौ हांख्रायनानै बेवहाय लेंहरनाय जादों। दा गिबि गिबियावनो आङो जपा दं दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर जासिग्रोबाय। दिनै नंगौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जि बिथोन हरनाय लेखा दिनै जपा दं दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नैबे 13 बोसोर बैसोनि सिंनि जि जोलुर गेलेनाय आरो बादायलायनाय हाबाफारि बेखौ दिनै बिथांमोना खुंफुंबाय। दा बे खुंफुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे जोङो जेरै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांनाय बायसा जे जोङो बर'खौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै दानांगौब्ला जोङो बायदि बिथिङाव दिनै खामानि मावनांगोन। बै बिथिंखौ नोजोर बोनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ लादों। बेजोंनो लोगोसे जोङो दिनै सोलोंथाइनि बिथिङावबो दिनै खामानि मावगासिनो दङ। दिनै राव आरो थुनलाइ बेफोरबो जौगानांगौनि थाखाय दिनै नोजोर बोनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोगासिनो दङ। दिनै नैबे जपा दं दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बेवहाय जिखिनि 13 बोसोर बैसो सिंनि जि हौवासाफोरनि गेलेनाय जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ होदों। दा बेनिफ्राय बिथांमोना जायफोरा मोजां गेलेगिरि बिथांमोननिफ्राय सेलेक्सन खालामनानै बेखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथांमोना टीम हिसाबै बिथांमोना लाना थांगोन। दिनै बिथांमोना गेलेहैनो हागोन मसलपुर साब डिभिजनाव आरो लोगोसे नैबे सालबारि साब डिभिजन मोननै डिभिजनाव फैगौ जुलाइ दाननि 24 खालार खालि जानो थांगासिनो दङ। दा बेवहाय गेलेहैनो हागोन आरो आङो बिसास फोथायनाय दङ दि नैबे बुहुमावनो नोजोर बोयोब्ला दिनै जोलुर गेलेनायनि बिथिंजों दिनै गोबां गावनि केरियारखौ दिनै दानानै लानो हादों। बैखौ नोजोर बोनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एबा जपा दं दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नैबे 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय आरो बादायलायनाय हाबाफारिखौ बिथांमोना लादों। दिनै बेनिफ्राय साफा साफा मोजां गेलेगिरि जायोब्ला दिनै जिल्लायाव गेलेनो मोनगोन। जिल्लानिफ्राय दिनै सेन्ट्रेलाव गेलेनो मोनगोन। बिदिनो सेन्ट्रेलनिफ्राय सेलेक्सन जायोब्ला दिनै बिथांमोना आसाम लिगावबो गेलेनो थाखाय खाबु मोनगोन आरो दा बेनिफ्राय जोंनि जिखिनि लाइमोनफोर उन्दै उन्दै गथ' बिथांमोना दिनै गाव गावनि केरियारखौ फरायनायजों लोगोसे नैबे जोलुर गेलेनायनि बिथिंजोंबो दानो हायो। बिदिन्थि हिसाबै दिनै इण्डियानि फुटबलार हलिचरन नार्जारी बिथांमोन, दुर्गा बर' बिथांमोनानो गेलेनायनि बिथिंजोंनो दिनै गाव गावनि केरियारखौ जोबोर मोजाङैनो दाना लानो हादों। बिथांमोनखौ इण्डियायावनो सिनायै रावबो गैया आरो जपा दं दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गेजेरारि सोलायनाय जि मावथांखि बेखौ बिथा खालामनानै जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय 13 बोसोर बैसो सिंनि बेयाव गासै 4 टीम जादों। बे टीमनिनो 2 खेला जासिगोन। बे खेलानि गेजेरावनो फाइनेल जासिगोन। बेयाव आरो बेफोरनि गेजेरनिफ्रायनो जोङो सेलेक्ट खालामनानै जिल्ला लेभेलनि जि बादायलायनाय बेयाव जोङो बाहागो लाहोनो थाखाय जोङो थियारि जानानै दं। बिनि जाहोनखौथ' जोङो बुंनो हाला। जोङो मोनफ्रोमबो जि गामि बे गामि आफादनो जोङो गाहाय नेहाथारि एबा आफादगिरि बेनो जोङो जोंनि दखरा आफादनिफ्राय लाइजाम हरनाय जादोंमोन जि बादायलायनाय जि 13 बोसोर बैसो सिंनि बेयाव जि 13 बोसोर बैसो सिंनि जि खेला गेलेगिरि गामि ओनसोलनिफ्राय बेखौ जि बाहागो लाहोथारनांगौ बेखौ जोङो फोरमायहरनाय जादोंमोन। नाथाय फ्राय गामिनिफ्राय फैनाय जायाखै। अदेबानि 13 एबा 15सो गामिनिफ्राय फैनाय जादों। बे हिसाबैनो जोङो रेभिनिउ हिसाबै जोङो होनाय जादों 4 जे रेभिनिउ बे रेभिनिउनिफ्राय जोङो दिनैनि जि बादायलायनाय खेला बेखौ होनाय जादों। एवारनेसआथ' जोङो दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो लाबोबाय थानाय जादों। एबा जोङो आनसलिक लेभेलावबो बिदिनो जोङो बेफोरबायदि जि जोलुर बादायलायनाय एबा
जोङो उन्दै उन्दै गथ' फरायसाफोरखौ लानानै एबा जोङो कचिं क्लास जायखौ जोङो गोलोम बोथोरनि बन्द'आव जोङो लानाय जादों आरो जोङो गामि लेभेलावबो जोङो इयुथ्सफोरखौ लोगो हमनानै जोङो जोंनि एवारनेसखौ लानाय जायो। नाथाय दासिमबो जि गेलेगिरि एबा जोंनि इयुथ्सफोरा जोंनि जि मावनो लानाय खामानि बेखौ हमदां मोनाखै। बेनि थाखाय जोंनो जि एवारनेस बेखौ गोनांथि जायो। जोङो सम लायै लायै जोंनि जि एवारनेस खामानि बेखौ जोङो लालांबाय थानाय जादों।